खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 8 आगस्ट 2020 सुनिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे खौरांफोरखौ फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय एयार इन्डिया एयारप्लेन बेरफुनायाव जाय बिथांमोना थैदोंमोन बिथांमोनखौ कर'ना टेस्ट खालामनायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों आरो बे एयारप्लेनाव गासै 184 सुबुंफोरनिबो बांसिन सुबुं दंमोन। थैनाया गासै 19 जन जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो। लोगोसे कच राजबंशीफोरा ट्राइबेल गनायथि आरो कामतापुर रायजोखौ दाफुंनो थाखाय आक्रासुआ भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय पाकिस्ताननि दालाल सन्देह खालामजानाय सुबुंखौ दिनै दहाय सानाव BSF हानजाया गावथारबाय। बे जाथाया राजस्थानाव जादों। राजस्थाननि बारमार जिल्लानि इन्टारनेशनेल बर्डाराव जादों। लोगोसे दिनै जोंनि बे भारत हादराव 24 घन्टानि गेजेरावनो 61,000 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीराव 4G नेट नांगौ होननानै जम्मु एन्ड काश्मीराव थानाय रायजो राजा बिथांमोना गोख्रों दाबि खालामदों। जम्मु एन्ड काश्मीराव इन्टारनेट बेन खालामखांनायनि उनाव दासिमबो 4G नेटखौ लन्च खालामनानै होआखै। दा बे जम्मु एन्ड काश्मीराव 2G नेट इउज खालामगासिनो दङ। आरो लोगोसे आर्टिकेल 370 खौ बोखारखांनायनि उनाव जम्मु एन्ड काश्मीराव 40,000 कोटी रांनिबो बारा खहा जादों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय रिया चक्रवर्तीखौ दिनै दहाय सानाव EDआ माखासे सोंथि सोंदोंमोन, नाथाय रिया चक्रवर्तीया 70% सोंथिनि फिननायफोरखौनो होनो हायाखै होननानै फोसावनाय जादों। लोगोसे गुगोल कम्पानिया रिलायन्स जिअ'आव खरसा खालामखांनायनि उनाव आरोबाव पलिसि बाजाराव $150 मिलियन खरसा खालामबावनो नागिरदों। बे गुगोल कम्पानिया जोंनि बे इन्डियायाव गोबां इनभेस्ट खालामगासिनो दङ। गुबुन फारसेथिं धुबरी जिल्लानि DC अफिसखौ दिनैनिफ्राय साननैनि थाखाय बन्द' खालामथ'नाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय अल आसाम स्टुडेन्ट इउनियना जरहाट जिल्लायाव हेल्थ डिपार्टमेन्टनि फारसे बेरेखा आन्दोलन खालामदों। लोगोसे चाइनानि गोदान मोननै बेमार, मोनसेया जाहैबाय बुबनिक फ्लिक आरो गुबुन मोनसेया जाहैबाय टिक-ब्रन भाइरास। बे मोननै बेमारनि थाखायबो मुलिखौ गोरलैयै मोननाय नङा होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।